फ्रेंड्स आं सुनगत बिनि स्कूल तै पिकनिक खाना नायो माहारि गार्जेन रक आनि बुसानि स्कूल तै पिकनिक खाना नाय माने गाय बंग बरक थांखाना आइ सिगा सिगा जादि जादा मा खालासिनो फ्रेंड्स आं के ताबो सा राजबारि ओ सपाय जावखा लेंखा मायो फैया ताबो गाड़ी के सब सपाय आको राजबारि माबा हाबलायो राजबारि पैकेजों डाइरेक्ट फैसिना राजबारि वो हाबलायो काबु ब्रेकिंग खाइदों नालाय ब्रेकिं खाइदिबा मो yang ketislah ha yang ketislah भाई मजा आया bertangga này còn vô vọng